खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बाक्सानि दिहिरायाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि गोबां मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। नंगौ बिटिसि बिसायख'थिया सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाफोरा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै सान हर थाद'नाय गैयै फोसावदिंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बे असिलायैनो दिनै बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबनि सिब्रुबारियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो आरो बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ आरो जिएसपि दोलोनिफ्राय सा 20निबो बांसिन मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए भुपेन बर'आ खौरां बिजोंनि गेजेराव बिटिसिआव फिन प्रमद बर'नि दैदेननायावनो सरकार फैनाया रोखा होननानै दाबि दैखांदों। बे जयनिं हाबाफारियावनो एमएलए भुपेन बर', मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बि खैरोम दैरोम, बारग' एमएलए हितेश बसुमतारी, दिहिरा ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि हेमन्त ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। इलेक्शननि सम गासैबो दोलोआ जिहेतु भारतआ मोनसे गणतन्त्र देश बेयाव फोसावनायनि बयहाबो मोन्थाय दङ। जोंहाबो इउपिपिएल हिसाबै जोंनि खामानिखौ जों मावलांगासिनो दं। 40टा जि जोंनि बिटिआरआव समस्ति दं बे समस्तिनि थाखाय जों गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दं। दा मोनसेल' खोथा जोङो जोंनि बिटिआरनि बयनिख्रुइबो अनजाग्रा आरो सिबिजाथाव प्रमद बर' बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि खामानि मावनाय दांनाय, बिथांनि जि नोजोर, बे नोजोरखौ जों बिथा खालामनानै बिटिआरआव जे गोगोम सोरखार मोनसे नांगौ आरो प्रमद बर' बिथांखौनो जे चिफ बानायनायनि मोनसे जोंहा सिमां दं, बे सिमांजों जों खामानि मावगासिनो दं। आरो दिनै दिहिरा समस्तिनि सिब्रुबारि अन्थाइबारि बे गामियाव जोंनि दोलोआव 20निख्रुइबो बारा एक्स बिपिएफ आरो एक्स पिएलटिनि मावथि बिथांमोनहा जोंजों जइन जादों आरो बिथांमोना मोनसे खोथाखौनो बुंदों जे बे ओनसोलाव थांनाय 10 बोसोर आरो जे बिपिएफनि 17 बोसोर आरो जिएसपिनि बिजाथि 10 बोसोरखौनो एस.एम. दास बिथांनि जि सानफोर, बे सानफोराव बिथांमोना जौगानायनि जेबो माबाखौ नुनो मोनाखै, जौगाथायखौ नुनो मोनाखै आरो बे जौगाथायखौ नुनो मोनैनि थाखायनो बिथांमोना दिनै गोसोआ बिथांमोननि गाबखांदों आरो जाय बिजाथिया बेयाव गसंदोंमोन आरो बिथाङा दिनै 10 बोसोर बै अन्थाइबारि सिब्रुबारि ओनसोलखौ सालायगासिनो दं, दिहिरा समस्तिखौ सालायगासिनो दं आरो बिथांनि दिनावबो दिनै लामा दालां लोंनाय दैनि जोबोद असुबिदा। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि सिगाङाव दुखुजों फोरमायदों। जोंखौ बेखिनि खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आर'जलाइ होदों आरो जोंबो बुंदों जे बिटिआरनि मानाव गेदेर चिफ आरो बेयाव थानाय जोंनि गासैबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरिखौ लाफानानै नेहाथारि आइजो गांखंनि जि आफादगिरि नेहाथारि आरो आंनि क'अर्डिनेटर आदा हितेश बसुमतारी, आगोल सापागुरिनि एक्स एमएलए बिथाङाबो दं आरो जोङो बिनि समस्याफोरखौ नायबिजिरदों। नंगौ बेयाव गोबां समस्या दं जे थांनाय समफोराव जाय बिजाथिफ्रा आरो जाय दैदेनगिरिफ्रा बेनि रायजो राजाखौ फुस्लायनानै भट होदोंमोन, नाथाय भटनि उनाव बिथांमोना उनफिननानै दोनदों। बे ओनसोलनि सोलोंथाइनि बेबस्थाखौ नोंथांमोना नुदों, लामानि बेबस्थाखौबो नोंथांमोना नुदों, गारि मोजाङै सालायजाया। बेयाव जुदि बेमारि सासे बबेबा निकासिफ्राव मेडिकेलाव लांनो गोनां जायोब्ला अट' सालायनो हानाय राहा मोनसे गैया। आंबो गिबि फैदों, आं बरमा समस्तिनिसो एमएलए हिसाबै आंखौ बेयाव इनचार्ज हरनायलाय आं दिनै बेयाव फैदों आरो बे जयनिं हाबाफारियावनो लोब्बा लाखिनानै दिनै नुनो मोनदों जे जोबोद दुखुनांथाव ओनसोल बे ओनसोला आरो फैबाय थानाय सानाव जोङो जुदि बेयाव मोजां सासे बिजाथि मोनोब्ला बे मोनफ्रोमबो समस्याफोरखौ जों मावफुंनो हागोन होनना आसा थिदों आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा बे ओनसोलनिफ्राय सासे गोदान बिजाथि नागिरदों आरो बे बिजाथिखौ फसंनो थाखाय जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा अरायबो थियारि। बयबो माने मा होनना बुङो, बांसावनाय खोथा बयनिबो जे बिजेपिया बुंदों जों फैगोन, हाग्रामायाबो बुंदों जों फैगोन, नाथाय नोंथांमोना समस्त बिटिआरआव नुदों गहपुरनिफ्राय लानानै गसाइगावसिम दिनै जोंनि जिफोर मेल मिटिं जादों, जोंनि जिफोर रिल जादों, बिपिएफ बिजेपिनि जिथु रेलि आरो जथुम्मा, बेफोरनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों जे बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि मेल मिटिङाव बेसेबां मानसि जादों आरो गोख्रों भाबै बुङो दिहिरा समस्तियाव एबार इउपिपिएल दोलोआ जेरैबाबो देरहागोन आरो इउपिपिएल दोलोआ बेयाव देरहानानै रायजो राजानि मोजां खामानिफोरखौ मावनो थाखाय आवगायबोगोन। তাতে থাকি বহুত বছৰ হ'ল, মই আজিলৈকে একো বস্তু পোৱা নাই, কামটো পোৱা দূৰৰ কথা।
আজিকালি 1 টকা পইচাও মই পোৱা নাই। কিমান ঠগৰা আমি কোনটো দলত আছিলে? জেএছপি দলত আছিলোঁ। জেএছপি আপোনাক একো বস্তু দিয়া নাই? দিয়াও নাই, কামো দিয়া নাই। কামটো আমি দিলেও আমি নাকৈছোঁ কিয় তাৰমানে তেখেতে ঠগাই অলপমান, সেইকাৰণে মই কামটো অনা নাই। আৰু ইমান কেণ্ডিডেটবিলাকে কিছুমানক পইচা দিছে, বহুতো দিছে, কিন্তু আমি গৈ আছোঁ কিন্তু আজিলৈকে একো মানে আমাৰ চোপাটো হিচাপতে নাই বোলে, তেওঁৰ হিচাপত। সেইকাৰণে মই ওলব লগা বাধ্য। মানে আপোনালোকৰ গাঁৱৰ মানে চবেই ইউপিপিএলত যোগদান কৰিব? তাৰমানে আধা কৰিছে নেকি মোৰ এটা অনুমান, আৰু আধা আছে। যি থাকে থাকোঁ আৰু মোৰ নিজ খুচিমতে ইয়াতে আহিছোঁ আৰু ভাল দেখা পাই।